जोंनि जे जोंनि आब' जोंनि आइ जायफ्रानोखि गोबाव समनिफ्राय बे ओनसोलाव जेम्स बसुमतारी MCLA बिथांखौ देरहाहोखांनायनि उनावबो जेबो मोननो हायाखै। बेनिखायनो मानगोनां प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा जों दिनै बेवहाय 2000निबो बारा सुबुंखौ साइकेल होनायनि सिन्था सरसाजों जों बेवहाय ना फानग्रा, अमा बेदर फानग्रा आरो बयलार दानग्रा बे आदा मोननो, बे आंनि आब' मोननो जों राननायनि मोनसे बिथांखि लादों। आरो बेजोंनो लोगोसे बे हालामाव जेसेबां न'खर दङ निसिमा ओनसोलाव गासिबनिबो न'आव बे जायखियानो जाया, बे UPPLबो जानो हागौ, बे BJPबो जानो हागौ, बियो सोरबा माने BPFबो जानो हागौ, जायखि जाया सुबुंनोनो जों न'खर न'खर आसनि होनायनि फैगौ 2025 मायथाइनि सेप्तेम्बर मानसिम जों रादाय होदों जे गासिबो दाउ अमा फिनांगौ, बोरमा फिनांगौ, गासिबो ना फिनांगौ। बेबायदि रोखोमजों निसिमाखौ मोनसे जौगाखांनाय मोनसे समस्ति, मोनसे जायगा बानायनायनि सिन्था सरसाजों प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा जोङो धनन्जय बसुमतारी आंनि कलिग EM आंनि माने जोंनि निसिमानि इनसार्ज आरो आं जों बे माने हाबाफारिखौ मावनो फैदों आरोखि। गासिबो न'खराव आं बेखौनो होनदों, गासिबो न'खराव अमा फिसा, दाउ फिसा, हांसो फिसा, बोरमा फिसा आरो जिहेथु जोंना बेवहाय टेक्सटाइल जिहेथु मिसन जाहा सोलिगासिनो, बे टेक्सटाइल मिसनखौ लानानै फैगौ समाव जोंनि हारियाव जि दानायखौ जिहेथु गोबां मानसियानो बावलांबाय आरो बेखौ रिभाइभ खालामफिननो बेखौहाय आरो बिराद माने मोनसे हाइ टेन्डेन्सि लानानै खामानि मावनायजों जिहेथु हेन्दलुम मिसन सोलिगासिनो दङ, बे हेन्दलुम मिसनखौ लोब्बा लाखिनानै बे ओनसोलाव गासिबां जेसेबां जि दाग्रा जोंहा बर' आइजोफोर दं बा बेलेग आइजो गुबुन हारिनि आइजोफोर दं, गासिबनोबो जि दानो थाखाय जों खुन्दुं होनायनि बेबस्था लादों। आं मोनसे खोथाखौसो खावलायो नोंथांमोननि मिडियायाव जे निसिमानि हालामनि रायजो राजाफ्रा गोबां बोसोर माने सरकारि जि बेनिफिट मोननांगौ, गभर्नमेन्टनिफ्राय जि बेनिफिट मोननांगौ बेनिफ्राय गोजानाव दङ। आं खावलायदों बेवहाय गावनि माने जि माने राजनितिक दोलो, सोरबा जुदि BPF दोलोनि मानसिफोर दङबा जेबो संखा लानो नाङा, गावनि नामखौ रेजिस्टार खालामनांगौ जे आंनोबो उमुक नांगौ, आंनो मा नांगौ, आं मा खालामनो मोजां मोनो, आं दाउ फिनो मोजां मोनो, आं अमा फिनो मोजां मोनो, आं बयलार दखान होयो, आङो अमा दखान होयो। थ' बेफोरबायदि मानसिखौ आं गासैखौबो खावलायदों जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनांगौ आरो बे गासैबो खाबुखौ लानांगौ आरो।